खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दासान्दि म्यानमार हादोराव जेनेरेल मिन आं हलिंनि मिलिटारि राजखुंथाय सोलिगासिनो दं, जायखौ लानानै म्यानमारनि थागिबि रायजो राजाफोरा गोजोननाय गैया। थांनाय 1 फेब्रुआरि 2021 मायथाइयाव म्यानमारनि आं सान सुकीनि सोरखारखौ म्यानमारनि जेनेरेल मिन आं हलिंनि दैदेननाय जुंटा आर्मिया सिलाइनि गोहोआव बोख्लायनानै गासैबो दैदेनगिरिफोरखौ एरेस्ट खालामना जेलाव सोनानै गाव सोरखार दायो। बेनिखायनो रायजो राजाफोरा गोबाङानो मिलिटारि खुंथायखौ लानानै गोजोननाय गैयै जानानै मिलिशिया ग्रुप BDF थामहिनबा पिपल डिफेन्स फर्स दानानै मिलिटारि सासन खालामनायनि हेंथा गोबां बिग्रायखाङो, जायखौ लानानै म्यानमारनि मिलिटारिफोरा PDFखौ फोजोबस्रांनो थाखाय सम सम PDF थानाय गामि आरो ओनसोलफोराव एयार स्ट्राइक खालामो, जेराव गोबां सरासनस्रा सुबुंफोराबो जिउ गोमानो गोनां जायो। थिग बेबादिनो मैया मोनाबिलि समाव मोनसे गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालामो म्यानमारनि मिलिटारिफोरा PDFनि सायाव, नाथाय बे जाथायाव साबेसे थैदों आरो जोखोम जादों रोखा खौरां मोननो हायाखै। मोनथिनो मोननाय बादिब्ला एयार स्ट्राइकआ बै समाव जायो जेब्ला PDF हानजाया म्यानमार मिलिटारिनि आखायाव थानाय चीन रायजोनि खावबामि आरो रिकर्डार होननाय मोननै मिलिटारि केम्पखौ गाग्लोबना गावनि सिङाव लांनो हादोंमोन। बिनिनो खिथेर लानो थाखाय म्यानमार मिलिटारिफोरा बे मोननै ओनसोलाव एयार स्ट्राइक खालामो आरो गोबां गुलि गावग्लुंनाय जाथाय जायो। बे गावलायलायनाय जाथायखौ गिनानै बे ओनसोलनि थागिबि रायजोफोरा भारत आरो म्यानमारनि इन्टारनेशनेल बर्डारखौ बारबोनानै भारतनि मिज'राम रायजोआव सा 2,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा हाबबोयो आरो बिसोरखौ मिज'राम रायजोनि सम्फाइ जिल्लायाव होबोदों होननानै मिन्थिना मोन्दों। PDFनि गुबै थांखियानो जादों म्यानमाराव मिलिटारि सासनखौ फोजोबनानै रायजोनि दारै सायख'जानाय सोरखार बानायनाय। बिनिखायनो म्यानमारनि मिलिटारिफोरा बिसोरखौ जेरैखि जायाब्लाबो फोजोबनो थाखाय गुलि गावनायजों लोगोसे सम सम एयार स्ट्राइक खालामबाय थायो। थांनाय 12 नबेम्बर खालारखालि फुंबिलिनि 5 रिंगासोआव उत्तराखन्डनि उत्तरकाशीआव यामुनेत्री राजा लामायाव सिलकेयारनिफ्राय टान्डेल गामिसिम बानायनाय खरं एबा टानेला हरखाबै बायनानै गोग्लैनायनि जाहोनाव टानेलनि सिङाव खामानि मावनाय सा 40 जन सुबुंफोरा नांथानानै थायो। मानोना टानेला बायनानै गोग्लैनायाव फैफिननायनि लामाया हाजों फबसिनजानानै माथेना थाबाय। दा बे माथेना थानाय हाफोरखौनो NDRF आरो SDRFनि हानजाया जावनानै लामा दिहुनगासिनो दं, नाथाय दिनैसिम 72 घन्टा जाबाय बिथांमोनखौ दिहुननो हायाखै। नांथानानै थानाय सा 40 जन सुबुंफोरा गासैबो मोजाङैनो दं आरो बिसोरनो दै पाइपलाइननि दारै अक्सिजेन गेस आरो जानाय लोंनाय मुवा दैथायहरनाय जादों होनना मिन्थिना मोन्दों। बे जाथायखौ खौरां मोननानै उत्तराखन्डनि गिबि मन्त्रि पुष्कर सिंह धामी बिथाङा जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बे जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों। दा बिथांमोनखौ रैखाथि खालामनो थाखाय JCP आरो डाम्पार गारि बाहायनानै हर सान खामानि मावगासिनो दं। मख'नो गोनांदि टानेलनि सिङाव नांथानानै थानाय सुबुंफोरखौ सा 30 जन होननानै मिन्थिना मोन्दोंमोन, नाथाय दा बिसोरजों वकी टकीनि दारै खौरां लानानै सा 40 जन होननानै मिन्थिनो हादों। नाथाय दुखुनांथावना बाथ्राया बेसोदि बे सा 40 जन मावथिफोरनि मादाव 2 बर' सुबुंफोरबो दङ। 2 बर' सुबुं मावथिफोरा जाहैबाय जाय क'क्राझार जिल्ला रामफलबिलनि थागिबि। बिसोरनि मुंफोरा जादों रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारी। मोनसे दुखुनांथावना रादाब, सासे बर' गेलेगिरि लाइमोननि जिउ खहा जादों। सनारिनि सासे जाखांफुनाय खेला गेलेगिरि बर' सिख्लानि जिउ खहा जादों। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा अबथिरायै जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय खेला गेलेगिरि बर' लाइमोन सिख्लानि मुंखौ माधुरि बसुमतारी होननानै मिन्थिना मोन्दों। माधुरि बसुमतारीया सनारि फरायसालिमायाव 6थि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन होनना मिन्थिना मोन्दों। बिथांनि बेबादि अबथिरा जिउ गोमानाय जाथायखौ नखरजों लोगोसे ओनसोलाव थानाय सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों।
बड'लेण्ड पिग मिशन बिथांखिनि गेजेरजों रायजोआव अमा बेदरनि गोनांथिखौ गोबां दिहुननो थाखाय थांखि लादों। बड'लेण्ड पिग मिशनखौ बिटिआर हालामनि गोबां नखरफोरा मोननो हासिगोन। बे आसनिनि थाखाय अमा फिसिनायनि ट्रेनिं सोलिगासिनो दङ आरो बे दाननि गेजेरावनो पिग मिशननि आसनिखौ गिबियै होनाय जासिगोन होननानै एम राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिनानै होदों। बेजों लोगोसेनो बिटिआर हालामाव जौगाथायनि खामानि मावनो प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा मावनो लानाय आसनिफोरखौ फारियै बुंलाङो एम राकेश ब्रह्मआ। माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो फैगौ डिसेम्बर दानाव 25,000 रां अनसुंथाइ होगोन। आरोबाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बाथौ थानसालि आरो नामघर बायदियाव 2 लाख रांहै अनसुंथाइ होनाय जाबाय होननाबो बुंथिबावो। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारिनि सायावबो माखासे गोख्रों खोथा बुंबावदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बबेबा खनायाव दालां मोनसे बानायना होनायखौनो जौगानाय होननानै बुङो। हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव जेसेबां खामानि मावदों बेनिख्रुइ डाबल 2 बोसोराव इउपिपिएल सोरखारा मावदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङा सासे थगायसुला होननानै गोख्रों रावजों बुङो एम राकेश ब्रह्म बिथाङा। लकसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदोंसै एसेबांनो राजखान्थियारि दुंहाव बारहुंखायाबो गासै आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलावबो बारनो हमदोंसै। राजखान्थियारि दोलोफोरा गावबा गावनि दोलोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय दाब दाब ओनसोलफोराव जयनिं हाबाफारि लाबोगासिनो दं। थिग बेबादि समावनो बिजेपि हान्जानि मोनसे गिदिर खहा। बिजेपि हान्जानि साद' आरो कंग्रेस दोलोनि सासे गोख्रों मावथिफोरा गावनि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयेन जायो। मैया क'क्राझार बिपिएफ दोलोनि गाहाय मावख'आव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारी आरो आसाम बिधानसभानि बारग' एमएलए रबिराम नार्जारिनि नुजाथिनायाव क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि बारग' आफादगिरिजों लोगोसे साबा बिजेपि दोलो मावथिफोरा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जयेन जायो। बिसोरनि मुंफोरा जादों क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्म, बिप्लब देब नाथ, बिजय कुमार शाह, सपन मारन्डी, मनरन्जन बर्मन आरो गुबुन सासेया क'क्राझार जिल्ला कंग्रेस हान्जानि सोद्रोमा चन्दन तालुकदार। मख'नो गोनांदि आथिखाल बिटिसिखौ इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि हान्जाया जथायै सोरखार सालायगासिनो दं। बेबादि समावनो खुंथाय गोहोआव थानाय हान्जानि जिल्लानि सासे गोजौ दैदेनगिरिया बेरेखा हान्जायाव हाबनाया नोजोर बोथावना जादों। बेबादि बिथिंखौ नोजोर होयोब्ला बिपिएफ दोलोआ बिटिसिआव सानफा एफा गोहोगोरा जालांगासिनो दं। मैयानि बे हाबाफारियावनो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै खौरां बिजोङाव बुङोदि फैगौ 30 नबेम्बर खालारखालि बिपिएफ दोलोनि सेन्ट्रेल लेभेलनि सिडब्लिउसि मेलाव सावरायलायनानै बिथांमोननो मोजां मासि होनानै खामानि मावनो खाबु होनाय जागोन आरो गोबां बिजेपि, इउपिपिएल दोलोनि गिदिर गिदिर दैदेनगिरिया आरो मावथिफोरा बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय बिथांखौ खौरां लाबाय थादों। इउपिपिएल आरो बिजेपिनि मावथिफोरा सोर बांसिन बिपिएफ दोलोआव हाबनो हायो मोनसे बादायलायनाय जानाय बादिसो जालायदों होननानै बिथाङा फोरमायो। बेजों लोगोसे फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ क'क्राझार आरो दरं उदालगुरि बिटिआरनि मोन्नैबो बियाबखौ देरहाथारगोन होननानै गोख्रों रावजों बुङो। बिपिएफ दोलोआव हाबखांनायनि उनाव क'क्राझार जिल्ला बिजेपि हान्जानि बारग' आफादगिरि राजकुमार बसुमतारी बिथाङा खौरां बिजोङाव एम अरुप कुमार दे आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांमोननि सायाव गोख्रों अजद दिखाङो। बिथाङा अजद होनाय बादिब्ला एम अरुप कुमार दे बिथाङा रां रुफाजों गोहो बोलोखौ बाहायना बिजेपि हान्जाखौ गावनि सिङाव दोनदों, नाथाय बिनि बेबादि साननायफोरा माब्लाबाबो जाफुंसारनाय नङा होननानै बुङो। बेजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बिटिआरनि चिफ जानायनि सिमां नुदों। बिथांनि बेबादि साननायफोराबो माब्लाबाबो जाफुङा होननानै गोख्रों रावजों बुंथियो। इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहाया माब्ला जोबनानै थांगोन बेखौ रावबो बुंसोनो हालिया। बे दावहाया फैयै फैयै दिनै 40 सान जाफैलायबाय। थांनाय 7 अक्ट'बराव हामासनि उदखारिफोरा इजराइलनि सायाव गाग्लोबदोंमोन। बिनि उननिफ्रायनो इजराइलआ उदखारि हामासफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लाबोदोंमोन। इजराइलआ उदखारि हामासफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय हानि सान्थ्रि हान्जा, अख्रांमानि सान्थ्रि हान्जा आरो दैनि सान्थ्रि हान्जाजों जथायै हामास उदखारिफोर थाग्रा
जायगाखौ बेंखनदों। इजराइला हामासनि उदखारिनि सायाव अख्रांमा सान्थ्रि हानजाफोरजों गाग्लोबलायबाय थानाय समावनो हानि सान्थ्रि हानजाजोंबो गाग्लोबदों, जायनि थाखाय हामास उदखारिनि गोबां थाग्रा जायगा आरो हा जावनाय गुदुं एबा सुरुंफोरा सिलिंखार जानायजों लोगोसे गोबां हामास उदखारिफोरनि जिउआबो खहा जादों। इजराइला गोख्रोङै गाग्लोबनानै हामास उदखारिनि गोहोखौ सिफायनो हादों, लोगोसे हामास उदखारि हानजानि थाग्रा जायगायाव गाजा सहरनि माखासे बाहागोफोरखौबो दखल खालामनानै लादों। बेजों लोगोसेनो इजराइल सान्थ्रि हानजाया हामास संसदखौ दखल खालामनानै इजराइलनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोदों। इजराइलनि सान्थ्रिया बुंनाय बादिब्ला IDF एबा इजराइल डिफेन्स फर्सआ हामासनि 24 बेटेलियननि गेजेराव गासै 10 बेटेलियनखौ गावख्रुबनानै सिलिंखार खालामबाय। दायो IDFखौ होबथानो हानायनि हामास उदखारि हानजानियाव गोहो गैलिया होननानै बुंदों। दिनै ICC क्रिकेट वर्ल्ड काप 2023 मायथाइनि सेमि फाइनालआ जागोन। दिनै बेलासिनि 2 रिंगा बाजिनाय लोगो लोगोनो मुम्बाइनि वानखारे स्टेडियामाव भारत आरो निउजिलेन्ड हादोरनि गेजेराव सेथि सेमि फाइनालआ जागोन। नोंथांमोना बे खेलाखौ नायनोब्ला फ्रियावनो हटस्टाराव नायनो हागोन। दिनैसिम भारत हादोरा बे 2023 मायथाइनि ICC क्रिकेट वर्ल्ड काप खेलायाव गासै 9 खेलानि मादाव गासैबो खेलाखौ देरहानो हानाय मोनसेल' हानजा जानो हादों आरो पइन्ट टेबोलनि मासियावबो गासै 18 पइन्टजों सेथि मासियाव दं। दिनैनि खेलाया जोबोर नायजाथावना जागोन मानोना थांनाय 2019 मायथाइयाव जानाय ICC क्रिकेट वर्ल्ड कापआव निउजिलेन्ड हादोरानो भारत हादोरखौ सेमि फाइनालाव फेजेनना आउट खालामदोंमोन। दा बेनिनो खिथेर लानो आरो ग्रेन्ड फाइनालसिम सौहैनो थाखाय भारत हादोरनि गेलेगिरिफोरा दिनैनि खेलायाव जोबोर नायजानायखौ नुनो मोनगोन। गाबोन नैथि सेमि फाइनाल खेलाया साउथ आफ्रिका आरो अस्ट्रेलिया हादोरनि गेजेराव कलकातानि इडेन गार्डेनआव जागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।